जेराव खिया थाया मानो आंखौ गोसोखांनानै फैफिन नोंखौ गोसोखांनानै ओंखाम जाफैयाखै आं माने स्कुलावबो थाङाखै आं माने आंनो नोंनि अननाय नांगौ माने नोंसोर मानो बुजिया अननानै आंखौ गोसोखांनानै फैफिननानै जोङो भिडिअखौ बानाया सानो नाथायब्ला न'खरनि मानसिया ओरैबायदि रिकुवेस्ट खालामहरो ओमफ्राय दिनैबो जोंखौ लिंहरदों दिनै आङो दंफैयो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट थुक्राझार VCDC नि सिङाव थानाय 1 नं सालबारि गमादावहाय दा बेयावहाय बेबायदिनो सुबल बसुमतारिनि अनसुलि बिसि रनजिता बसुमतारिया दाख्लैनिफ्रायनो गोमानानै दङ बेखौहाय बेबायदिनो गोबांथार ससियेल मिडियानि गेजेरजोंबो होखांखाबाय दा थेवबो न'खरनि मानसिया दिनै जोंखौ रिकुवेस्ट खालामनानै लिंहरनाय हिसाबैहाय जोङो दिनै फैबावनाय जाहैबाय ओमफ्राय दा आङो डिटेल्स गासैखौबो आङो न'खरनि मानसिनिफ्रायनो मिथिनानै लाजोबगोन ओमफ्राय बेजों लोगोसे आङो बेखौनो बुंगोन जाहैबाय जायफोरा बे रनजिता बसुमतारिखौ अबावबाफोर नुसनबायोब्ला प्लिज अननानैहाय गाहायाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै डाइरेक्ट खोन्थाहर मानो होनना बुङोब्ला जोङो बेफोरबायदि गाज्रि आखुथायखौहाय जोंनि बर' समाजनि गेजेरावहाय बेबायदिनो सिखोमानानै दोननायनि जेबो लाब गैया दा बेफोरबायदि गाज्रिखौ फोसाबनो थाखाय जोङो बयबो रायजो राजानिबो मतामत नांगौ दा बिनिखायनो आङो बयखौबो खावलायहरनाय जाहैबाय बेजों लोगोसे आङो डिटेल्स माखासे न'खरनि गार्जेनजोंबो रायज्लायनानै लागासिनो दं बेनिखायनो भिडिअखौहाय जोबजासे नायलां ओमफ्राय बेजों लोगोसे बेबायदिनो गोबांथार जाफ्लेबाय थानाया लाजिथावना जाहैबाय आरोखि ना जोंनि बर' समाजनि गेजेराव ओमफ्राय बेबायदिनो गोबाङानो हमजाजोबो गोबावबो खारनानै थानो हाया दा दाख्लैबो आङो मोनसे भिडिअ होदोंमोन आं नाम मेनसन खालामले दा जाय गोमाजादों बियो ओरैबायदि गाबै गाबै खुद्रिनो गोनां जादोंमोन गावनि अनसुलि बिसि गोमाजानायजों लोगोसे ओमफ्राय बेबायदिनो गावनि अन्थाव बाथाव फिसायाबो गाबगासिनो दंमोन दा बेफोरखौबो साक्सेसफुल जाबाय मोनफिनबाय दा आं बेयावहाय नाम मेनसन खालामले आरोना दा खोन्थाफिननांलायला होनदां ब्रादार होननायखाय आङो माने नाम मेनसन खालामले दा बे मानसिखौ मोनफिननाय जाहैबाय आरोखि ना दा बुहुद गोजोनथाव खौरां ओमफ्राय बेजों लोगोसे आङो दिनैबो बे न'खरनि गार्जेनजों डिटेल्स A to Z आं रायज्लायनानै लाजोबगोन दा नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों अबावबाफोर नुसनबायोब्ला प्लिज अननानै खोन्थाना हर दा बेनो आरोखि दा नै बेनो जादों जाहैबाय बे बाबुआनो जादों जाहैबाय रनजिता बसुमतारि बिनि अन्थाव बाथाव बिसानै गाबगासिनो दङ ओरैबायदि दुखुनांथाव गाबगासिनो दङना बिमाखौ गोसोखांनानै नाथायब्ला मानो बुजिया मानो बेबायदि गावनि अन्थाव बाथाव गथ'खौ मानो गारनानै खारो दा बेफोरबायदि गथ'फोरखौ माबायदि फोरोंलांनांगौ इडुकेसननि बागै माब्रै जौगाथाय होलांनांगौ बेफोरनि थाखायसो सिन्था सरजा खालामनांगौमोन नाथायब्ला दिनैहाय बेफोरबायदि अन्थाव बाथाव गथ'फोरखौहाय गारनानैहाय माब्रै खारखो बबे बिखाजों दा स्कुलाव थाङाखै ओंखाम जायाखै ओरैबायदि बिमाखौ गोसोखांनानै गाबगासिनो दङ नै दा नायनानै ला नोङो रनजिता बसुमतारि नुसनबायदोंब्ला ओमफ्राय सिन्था खालाम नोङो नोंनि गथ'आ नोंनि थाखाय बेसेबां दाहा जानानै गाबगासिनो दङ दा बिसोरबायदि गथ'फ्रा मिथिया जेबो नाथायब्ला बिसोरबायदि गथ'फोरनो दा नांगौ बिमा बिफानि अननाय ओमफ्राय बेजों लोगोसे नोंनि गालांनाय अनसुला बिसाय दा ओरैबायदि जाया लोङा हालाय हाफाय जागासिनो दङ नै दा ओरैबायदि दुखुआव दङ दा नोङो बेफोरबायदि खालामनानैहाय माब्रै थांखो दा साननैसोनि बेफोरबायदि इन्टारेस्टखौ लानानै मानो बेफोरबायदि खालामनो मोजां मोनो दा बेनिखायनो आङो रिकुवेस्ट खालामदों नोङो जेरावखिया थाया मानो फैफिन दा नै नोंनि अन्थाव बाथाव फिसा आरो बेजों लोगोसे नोंनि गालांनाय हासबेन्ड बेसेबां दोहो दोहो खामग्लिदों जाय जाजायो बिसो मिथियो दा जेनेबा नोंनि हिन्जावनि सायाव नों मा सानो जेनेबा दा आंनि हिन्जावनि सायाव आं बुंनांगौआ बेनोल' बियो जेरावखि थाङा मानो बियो फैफिननांगौ आं जेरैब्लाबो बेखौ नाजावगोनानो ओमफ्राय दा जेनेबा सिगांफोर नोंजों माबा मोनसेफोर नांलाय खमलायफोर जादोंमोन नामा न'खराव जेनेबा नांलायनाय खमलायनायाथ' आं जेबो बुंनो थाङा माने जेबो उसुबिदा नांलायनाय खमलायनाय जाखायाखैबो न'खरावबो गावसो बाबुनि आधार कार्ड बानायनो होननानैहाय बिब'नाव फैसा बिनानै लायनो बेंटलसिम थांदोंमोन बिनिफ्रायनो बियो गारि गाखोनानै थांदों ओमफ्राय दा जेनेबा नोंनि बुरैया माखासे डकुमेन्टसफोरखौ लानानै थांदों नामा आंनि बुरिनि आखायावथ' डकुमेन्टस जेबो गैया आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्डफोर गैया नामा जेबो गैया बानायना लाथ'खाखै बानायनानै लानाया मोनसे दंमोन भटार कार्ड बियो बै समावहाय खारनायावहाय बियो खोमाबोदों आच्छा मालाबा खारखांबावबाय नामा जेनेबा खारखांखाबाय सोरबा हौवाजों खारदोंमोन नामा जेनेबा सोरबा हौवाजों खारदोंमोन बै समावहाय बै सेंग्राजों खारनायावनो बिनि भटार कार्डआ बै सेंग्रानाव थांफादों आच्छा ओमफ्राय दा जेनेबा नों मा सानो आंनि हिन्जावनि सायाव बुंनांगौ आंहा बेनोल' बियो गावनि गथ'खौ गोसोखांनानै बियो बे न'खराव फैफिनथों आरो आं बेखौ अननायजों आं इसेबां गिदिर गिदिर दाय मावब्लाबो आं बुफेरबोआखैमोनबो
आरो गावगा हा फाननानैहाय न' लुफैदो बोनो थाफिननायसै होननानैहाय बुंनायखाय आं हाखौबो 7 बिगा फाननानै फैदोंमोन। औ ओमफ्राय दा बे थाखा फैसाफोरखौहाय जेनेबा बे लांफादों नामा जेनेबा? लांफानायाथ' लांफादोंआनो बियो। जिखुनु खरस खालामनानै आग्लायनाय बाखि फैसा दंमोन बेखौ आं 35,000 बिनि मोदोमाव होदोंमोन। ओमफ्राय सप्तासेनि उनाव सोंबाय आङो आं नोंनो एथ' फैसा होदोंमोन बे फैसाया बेसेबां दंबावो होनना सोंनायाव बियो आंजोंहाय मोजां रायलायाखै आंखौ नों जायाखै नामा बे फैसाफ्राखौ लायनानै आं रायबावबायसो बियो। ओमफ्राय जेनेबा नों थानाय समावबो मालाबाफोर सोरजोंबाफोर फन रायलायनाय मानायफोर SMS गेलेनायफोर नों जेनेबा नुसनबायबोदों नामा जेनेबा? गोबां नुयो आरो खोनाखाबायबो आं। ओमफ्राय नों रायामोन बेफोरखौ? आं सोंखारियोमोन नों जाबाय सिगां नों दा मोजाङाव फैदोलै होननानै आं गोबां बुंबाय। ओमफ्राय दा जेनेबा मानियामोन जाहैबाय ने? मानियामोन बियो आंनि। ओमफ्राय गामिनि गेदेर गोलावफोरनो खाथिफ्राव खोन्थानाय जायामोन नामा बेफोरबायदि नोंनि बुरैया आखल देखायोब्ला सोरजोंबा रायलायनाय मानाय रं नाम्बार माबा SMS गेलेनाय मानाय गामियाव माखासे दैदेनगिरिफोर थायो बिसोरनो जानायाखै नामा नों जेनेबा एसेसो? आंनि हिन्जावनि जेनाखि रं नाम्बार रायलायबायनाय मानाय SMS गेलेनाय बेखौथ' आं खोन्थालायनांगौनि दरखारानो गैया गामियावहाय बयबो मिथिजोबखायो आरो नुजोबखायो आंनि हिन्जावनि आखला माबायदि। अब्लाबो आं बेखौ रायबोफिनाखै बुबोफिनाखै अननायजोंनो। दा जेनेबा नोङो माखासे रायजो राजानिसिम मा मेसेज हरनो गोसो जेनेबा? रायजो राजाफोरनिफ्राय आंनि खावलायनाया बेनोल' बे आंनि हिन्जाव रनजिता बसुमतारीखौ बबेबा जायगाफ्राव सोरबाफोर नुसनबायोब्ला अननानै खिन्थाहरथों। ओमफ्राय दा जेनेबा नोंनि हिन्जावनि न'खरनिफ्राय गारजेनफ्रा मा बुंदों बिनि सायाव? आंनि हिन्जावनि गारजेनफ्राथ' आरो आंनि न'खराव दा बिदाबो फैयाखै बिब'बो फैयाखै नागिरनांगौबो होनफैयाखै नागिरनाङाबो होनफैयाखै जेबो उदिस लाफैफिनाखै। नैबे भिडिअखौ शेयार खालामनानै होनो हागोन। ओमफ्राय बेजों लोगोसे बे रनजिता बसुमतारीखौ जेरावखिया नुवा मानो नुयोब्ला नैबे गाहायाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै नैबे डाइरेक्ट न'खर गारजेननि मानसिनो खबर हरनो हागोन जाहाथे बेफोरबायदि गाज्रि आखुथायफ्रा जोंनि बर' समाजनि गेजेराव जेन जाफ्लेबाय थानो मोना। दा बेनिखायनो बयबो रायजो राजानिसिम आं गुरै खावलायहरनाय थाबाय जोङो बेफोरखौहाय बोखांलायनोब्ला बयबो रायजो राजानिबो मतामत नांगौ। दा बेनिखायनो आङो बे फिसा चेनेलनि गेजेरजों बयनिसिमबो मिथिहरनाय थाबाय। 1 नं सालबारि गामिनि समाजनि गावबुरानावहाय मानगोनां गावबुरानावहाय आं फंनैसो मिथिनानै लानोसै जे जेनेबा दाख्लैनो बे घटना जानानै थांबाय दा बिनि सायावहाय आदाया मा फोरमायो जेनेबा? बिनि गेजेराव आं फोरमायनो सानदों गिबियाव आं इउटुबार बिथांखौ आं साबायखर बावग्रोनाय थाबाय। इउटुबारनि गेजेरजोंनो जों गासै खामानिखौ मावनो हाजोबगोन होननानै जों सानो दा फोथायनाय दं। बेखायनो आं गामिनि गावबुरा जानानै बे खोथाखौ बुंनो सानो आं जेरावखि खारना मानो फैफिनब्ला गाहाम जागौ। फैफिनब्ला माने फैफिननानै बेहा फिसा दङ सासे अन्थाव बाथाव बे फिसाखौ गारनानै बे थांदोंब्लाबो अननानै बियो फैफिनथों मोजां संसार जाफैथों जों जेबो खालामा। रायजो राजा बेखौ खावलायनाय थाहरबाय। रायजो राजा गासै रायजो राजाफ्रा बे इउटुबार नायग्रा बिथांमोननि इउटुबार नायग्राया साबसे दङ बिनि गेजेरजों नायनानै सोरबाफोर हमनानै बे मबाइल नाम्बारावहाय खोन्थाहरबानो बे मानसिखौ मोनगोन होननानै जों मिजिं थिनाय थाबाय। बेजों लोगोसे नैबे गामिनिनो गोबांथार नै मादैमोनाबो दंफैयो। जों मोनफिन जानो लुबैयो मानसिखौ। औ दा जेनेबा जोंनि मानसिखौ जों नांगौ। औ जेनेबा इयो गोमादोंल' ने? थांदों थांनायालाय ओमफ्राय बेखौ आं सन्देह'हाय सानखादों बेखौहाय बे हौवाजों मालाबा थांफिनखानाय बे थांफिनखानाय बेखौ आं सन्देह' थाबाय थाखादों आरो थांफिनाखै। बिदिसो